खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। लखिमपुर लकसभा समस्तियाव गिबि खेबनि थाखाय बर' बिजाथि बिक्रम रामसिंहारि उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो साखाफारा जाबाय। लखिमपुर लकसभा समस्तियाव उदां बिजाथि महरै बे खेबाव MP मासिनि थाखाय जुजिगोन सिला फोथार हालामनि थागिबि बिक्रम रामसिंहारि बिथाङा 10 लाख भट मोननानै देरहासार जागोननि मिजिंजों बिक्रम रामसिंहारिया नमिनेशन गथायबाय। मैया लखिमपुर जिल्लानि जिल्ला खुंगिरिनि मावखुलियाव फैगौ लकसभा बिसायख'थियाव लखिमपुर समस्तियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय बिक्रम रामसिंहारि बिथाङा नमिनेशन गथायबाय। बे नमिनेशन होनाय हाबाफारियाव बिक्रम रामसिंहारिनि गोबां हेफाजाबगिरि बिथांमोना मैखोमै बाहागो लायो आरो लखिमपुर जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनिफ्राय 1 किल'मिटार लामा हान्जा सुनायबो जायो। नमिनेशन होखांनायनि उनाव उदां बिजाथि बिक्रम रामसिंहारि बिथाङा खौरां बिजोङाव गावनो भट होनो बयखौबो खावलायदों आरो गावनि देरहासारनाया रोखा होननानै गोख्रोङै बुंदों। बिटिआरआव गोख्रों जाबोगासिनो हादरारि राजखान्थि दोलो BJPआ मैया 27 मार्च खालि क'क्राझार जिल्ला BJPनि गाहाय मावखुलियाव BJPनि गेदेरथार जयनिं हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला BJPनि गाहाय मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै हाबफैनाय गासै सोद्रोमाफोरखौ बिटिआरनि रेवा नार्जारि, रनेन्द्र नार्जारि, MCLA राजिब ब्रह्म, क'क्राझार जिल्ला BJPनि आफादगिरि कबिता ब्रह्म लोगोसे दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि सोद्रोमाफ्रा बरायदों। सनितपुर लकसभा बियाबनि NDAनि बिजाथि रनजित दत्तआ रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लायो केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल बिथांजों लोगोसे रायजो सभानि MP रोनग्रा नार्जारि, BJP दोलोनि आफादगिरि भबेश कलिता बिथांमोनजों लोगोसे BJPनि गोबां दैदेनगिरि हेफाजाबगिरि रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। ससियेल मिडियायाव गोसारनाय उदालगुरि जिल्ला हरिसिंगा फैरागरनि PCDC चेयारमेन बेन्जामिन बसुमतारिनि रांनि सायाव उन्दुनायनि सायाव गोख्रों बेरफ्रुसा बिबुंथि होदों काम्पा बरगयारि बिथाङा। क'क्राझार लकसभा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि काम्पा बरगयारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। PCDCनि चेयारमेना 500 रांनि सायाव उन्दुनाय जाथायनि सायाव गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। काम्पा बरगयारि बिथाङा UPPL दोलोनि मेम्बार चेयारमेन बिथांमोना फिसा फिसा आसनियाव जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरनिफ्राय 5,000 निफ्राय 10,000सिम लाख लाख रां जाख्ल'दों होननानै गोख्रों अजद होदों आरो बे जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरना आयेननि गोख्रों साजा होनो बिथाङा दाबि खालामदों। क'क्राझारनि MP नब कुमार सनियानि फिन देरहासारनाय। नब कुमार सनियाया क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय फिन आरोबाव बिसायख'थि गेलेनो मोनफिनसिगोन। गौहाटी गोजौ बिजिरसालिया नब कुमार सनियाखौ बिसायख'थि गेलेनो गनायथि होबाय। MP नब कुमार सनियानिसिम गोजौ बिजिरसालिया रेहाय होदों। हारियारि फोरमान बिलाइखौ लानानै रेहाय होदों गोजौ बिजिरसालिया। सरकारा फोसावनाय स्पिकिं अर्डारखौ नेवसिगारदों बिजिरसालिया। मख'जाथावदि नब कुमार सनियानि हारियारि फोरमान बिलाइखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिदोंमोन। हरिसिंगा फैरागरि PCDCनि चेयारमेन बिथाङा बिखायाव गोबानानै गोबां रां लानाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारदों। लकसभा बिसायख'थिनि MCC सोलिबाय थानाय समावनो ससियेल मिडियायाव भाइरेल फट'। फैरागरि PCDCनि चेयारमेन बिथाङा रांनि सायाव उन्दुनायनि सावगारिया ससियेल मिडियायाव जोबोद गोसारदों। बे जाथाया समाजारि बिजों आरो खौरां बिजों लोगोसे राजखान्थि फोथाराव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। PCDCनि मासिगिरि बेन्जामिन बसुमतारिया रांनि बिसनायाव उन्दुनाय फट' गोसारनायनि सायाव फिनजाथाय होदों मिरु UPPLनि नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरनि थांनाय 10 जानुवारि 2022 मायथाइयावनो बे रांनि सायाव उन्दुनाय फट'खौ मोननानै बेन्जामिन बसुमतारिखौ PCDC मासिनिफ्राय बोख्लायनाय जाखादोंमोन होननानै फोरमायदों राजु नार्जारि बिथाङा।
रादाबा एसेनोसै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।